बेलासिनि लायनो मोनाबिलिनि लायलायनि फाय दाउलासो दाउजो गैया दाउलासो दाउ नायदो नायखोबा नायबाथाय नेयाव फैखागोन नेयाव हाय आगै गोमसार नार्जारि जिस्कि बसुमतारी गोमसार नार्जारि आब' लिंसार नार्जारि हाय हेल' हाय आगैमोन बेलासिनि साहा लोंनो नागिरदो माने मोनाबाय आरो साहा लोंनो नागिरदो नै मायाव दंफैयो आङो नै सोर सोर दं नै हाय होना मानो लाइभआव आंनि मायाव दंफैयो होनोबा लोगोफोर माबायाव दंफैयो आङो न'आव बिमानि न'आव नै बिमाबो दं साहा लोंदो जमानो गासिबो मा खबर एन महिलारि मोजां मा खालामदों साहा लोंगासिनो आगै कारेन्ट गैयालै आब' अ नंगौ नामा जोंनियावबो दासो फैदो माबायावसो दंफैयो आङो सबायझाराव जोंहा बिमानि न'आव अलंबार नार्जारि मा ओंख्रि संखो बाजै संथ'वाखैनो आगै नै बाजै मोनासो संगोन दिनै माने रेस्ट लानो फैदो आरो न'आव दायो पंकज देउरि हाय आब' मा खबर मोजाङैनो दं गांगाथफा गैया नामा आब' गांगाथफाया गैया बेलेगाव थांदों गुमै गैया गांगाथफा गैया गांगाथफाखौ गारनानै न'आव खारबोबाय आङो बेलेगफोराबो खारबोनोल' हायो नामा आंबो खारबोयो सम होनलाय गुमैयालाय गैया नै सोर इयो दाउ दानग्रा दं इथिंजाय फुटबल प्लेयार दं गिजा बिजावजालि दं मोसौ लाइभ भिडिअसो माबा नांदो नामा उफाय गैया आब'मोन मा गामि गोलैयो जों गामिया माबा बाक्सा सबायझार सावदुरपिटा समायना सरगियारि गुमैखौ गारना थांदों आरो न'आव गुमैया आंखौ दोनना थांफैदो गावआ सिख्ला नायनो थांदों खोमा सक बाजाराव दाबो फैयाखै आलासिनि दाउ बेदर लाबोदो माने दानि सानसुफुङावनो फैदोंमोन आरो ओमफ्राय ना दा आरो दहाय अमा बेदर जाबाय ना जाबाय ओमफ्राय आरो दा दाउ लाबोबावदो लकेल दाउ लाबोदो आंहा दासो मनजय बसुमतारी जेबो नङा दे दासो फैखादों आं लाइभआव दासो आगै हाय आब' ओंखाम जाबाय नामा जाथ'वाखै अफाय दं न'आव दंफैयो आङो नै जोंहानि आइया आइ नै आइ मैया हारसिं गोदाव सोराव मोनबाय सिरि आं गैयाबा जाम्बा रखम जाखायो दा लांनो फैगोनसो होनहरदो माने हर थानो नागिरदोंमोन आरो आं हरखौनो थानो होआनो गांगाथफाया हारसिं गियोनो बेदर जानो लुगैना थांखादों गावहा बेदर मोनजायाखैना गांगाथफाया बेदरखौनो लाबोनो हाया आब' नोंसोरनि भिडिअखौ जोबोर मोजां मोनो जमुना सरगियारि थेंक इउ स माच आगै गांगाथफाया गोसोखांबाय खोमा दान्थाय नांथाबायमोन बाजैजों रिल्स बानाय आं लेंबासो बानायो इयो रिल्स बानायगोन ना ओइ बानायगोन लाजिगारो इयो रिल्स बानायनो रोंथारा आंबो रोङा अबयसे थेवब्लाबो बि बानायनो नागिरथारा इदि रिल्सनि मानि खफा गैथारा रोंथ्रा इन्सटाग्रामानो गैबावासो नोंसो सालायोना इन्सटाग्रामखौ
Instagramआ मा इखौनो मिथिबावा एमआर बिबिका फार्स्ट टाइम नोंनि चेनेल खुलि जेनबा आंनि इउटुब चेनेल कमेन्ट हरना साबस्क्राइब खालामनो थिननाया ओइ नै लाइभ फैदो आङो नै रोदा इसोर फैदो आंहानि इउटुब नायग्रायानो आदा फैदो नै लोगोफोर आंहानि चेनेलखौ लांनानै मिथिगोन ना मा खालामना दोनैखो नों गांगा थफा चेनेलखौ लांना मा खालामना दोनैखो बाथोन जाबाय आं बाथोन माने इदि नोङो आसलते इमान भिडिअ बानायनो आं चेनेलखौ हरबाय मिथिगोन ना लोगोफोर लांनानै मा खालामना दोनैखो नुदो आरो दारि जामबाव बाव आं एबार खानायखौ सोरसि नङाबा हाथ'नो नांला हाथ' सिनायदो इखो सोर सिनायदो लाइक हर इखो लाइक माबा जादों ओरैहाय सोरबाफोर बाजै फैनोबा कमेन्ट हर जोंहा आदानि थाखाय नै 100 बोसोर उनाव जाबा जासिगोन आङो दा जाथ'ला नों बैसो गैला बैसोआनो बैसो जाथ'वाखै गैलानो बैसोआनो जाथ'वाखै बे नेरसोन बसुमतारी बे गथ'आ सोर नोंसारि बाजैनि बाबु नामा अ इयो बाजै गेदेरनि फिसाला ओमफ्राय इयो जाबाय जोंहा बाजै उन्दैनि बिदानि नङा बिमायंनि फिसाला ओमफ्राय इयो जाबाय जोंहा आनैनि फिसाला आंहानि इउटुब चेनेल सलायग्राया इनो दिनैसो होनदो फैथ्रा इयो मिथिगोना आसरित मानसि गोमायो रोदा नालाय हा सिङावसो थायो खोमा मा ओंख्रि संखो आब' बाजैया मा संनो नागिरदोंथाय अनजों दाउनो ओमफ्राय दाउ बेदर भाजा दानिनो जाखांखाबाय जानायालाय ओमफ्राय दा मा मोनजाबावो मिथिथ'ला नोंनि आरो आंनि एक्सनि महरा सेम सेमनो एसे एक्सनि महर जाजोब्बाय अनसु ब्र मेहु प्राइम मनजय बसुमतारी गांगा थफा फैयाखै आब' गांगा थफा गैया आगै गांगा थफाया न'आव दङ ओमफ्राय आंखौ होखारना हरबाय न'आव फैदो आं ओंखायनो गाबै गाबै साहासो लोंबाय दं नै दुखुआवनो नेरसोन बसुमतारी जोंहा बाबुआबो नोंसानि भिडिअखौ नायना मिनिबाय थायो फानि भिडिअफोरखौ थेंक इउ स' माच आब'ना हाय बाजै मा खालामदों साहा लोंगासिनो आगै हा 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 प्रेम भाई तू मा प्रेम भाई क्या नोंसोर नामा मा भाई भाई तू क्या कर रहे हो थुनलाइ बुरजाथार नामा फेमिलि नोंसा जेब्ला मावगा ओइ बाजै उन्दैनि फिसाला उन्दै ओमफ्राय सासे नै बिजावजालि उन्दैनि फिसालाया उन्दुबाय आरो ओमफ्राय आरो दंबावोसो फोरसाफोरसि बाबायाबो न'आव दङ इदिहाय फैयाखै पंकज गेमिं 20 बुरिरि नुथारबाय माथो बाजै नोंखौ बुरिबाय बैसोआनो राबाय नालाय बहाथो सिख्ला थाबाय थानो बिदिनो सानसे नङा सानसे बुरिनांसिगोन बिपन मोसाहारि नोंसोर मायो नोंसोर नानिया जा मोजां नोंसोर नानिया बुजियासै माता मायो मातालाल त्रिपुरा माखालाय बासु हे माइलाय मा फाखा आब' मायो बेयाव माबा मा मबाइल नोंना मबाइलाय मबाइल दंथ'यो दं माबा मा होनो आइफन होनलायो नै बिमायासो आइफन होनलायबावो आइफन आफाफन 38K निफ्रायनो नायदों आं नोंसोरनि भिडिअखौ बाजै थेंक इउ स' माच आगै बिदिनो सापर्ट खालामलांबाय था रुपनाथ नार्जारि हाय बाजै सना मा ओंख्रि संखो जोंहा
अनलाजों दाउ संनो नागिरदों बाजैया ओमफ्राय दिनै रेस्ट लादों दिनै सङा आङो बाजै मोना संगोन ओमफ्राय आं जागोन लाभ फ्रम देब्रुगर बाजि ओइ नोंहाला आंखौ गांगा थफाया लांनो फैबाय इनो थानो हाया होनना मिथिखायो आंखौ गांगा थफा फैदो नुदो फैयालायनो आंखौ फैयालायनो माने आंखौ गारा थांदोंमोन आरो ओमफ्राय आं हरथानो नागिरदोंमोन हरथानो नागिरनायखाय फैबायानो फैला होननायानो रान्दिनिफोरा हाखारदो जागा गैला होननानै ए माथो गोथावथारलै बाजै ओंख्रिया ओं गोथावनो दिनै दोखो बुरजा जालांनांसिगोन बुरबक मा पास डाइलग होनदो आब' गुदका मास्टार र' नोंखौ बुरबक दामैगोन नोंखौ थांनानै जाहरबावदोसोना नोङो न'आव थांनायखाय गाजायानो बारा आंनि दिंखियाजों अमा बेदर संनाय जालांनानै खिनाय जानाया हामदोना हामाखै आब' नोंखौ जा समायना नुयो संगिना ब्रह्म थेंक इउ स' माच सन्जना आब'आ खानाय बोदोंमोन नामा बोबाबो बोआबाबो बेनो बे माने न'आव थायोबाथाय आरो गरम दिनाव आङो बेबायदि खाथुमना लायाबानो गोसोआनो गोजोना आरोना बिराद गरम मोनोलै आङो बाजै मा खबर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो अननानै खालामगोन दे आगै आइ एम फ्रम कुमारिकाटा थेंक इउ स' माच नोंहानि नाम्बारखौ मोनगोन नामा नेरसोन बसुमतारी सोरमोनबा आगै फेसबुकआव कमेन्ट हरबानो जाबाय ओमफ्राय हरनोबो हागौ दे आङो मानोबा नांगौमोन नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आं आब' थेंक इउ स' माच रुपनाथ नार्जारि आं गांगा थफा गांगा थफा आदाया हारसिं उन्दुनो हाया बाजै गियो नामा आदा गांगा थफाया गियो आगोल गियामोन दा मालाय हिनजाव मोननायखाय गियो आरो लाभ फ्रम जबदां आब' बहा दं रिप्लाय होआ आङो बिमानि न'आव दं नै बिमाया बिमा दं बिदा दं खिजा बिजावजालि बिबाजै दं बिबाजै उन्दै जोंहानि बाजै उन्दै नै बाजै उन्दैया अनो ना अना होनना सोंलायदोंमोन दाखालि अनो ना अना नोंलाय आंखौलाय मिथिया अनो ना अना फुदु मामानो खनसे आंखौ अनो ना अना सोर बांसिन अनो होनना सोंनो अनो ना अना अनाय अनबाय थाबाथाय खर'आ गिदिर जायोना नोंलाय अनो ना अना फैसानो बायो नामा आंखो हा आं अनो ना अना नोंलाय मानथो दङ न'आवलाय अनो माइ जादों अनला हाय लोगोफोर नै इथिंजाय गेरेमसाया लाइभ नायबाय दंनो गेरेमसा दंनो फन हरलायदों आंनो गेरेमसा फै बा फै होनलायनो दिनैसो फार्स्ट टाइम नोंनि लाइभ लोगो मोनदों औ बिदिनो माब्लाबा नायस'ना नालाय मबाइलखौ ना दिनैसो दे आंबो माने मा खालामगोन बिदि साननानै लाइभ फैदों आरोना नङाबाथ' गोसोआनो जाफ्लाङा नेरसोन बसुमतारी जोंहानाव लेंहरनि आं फिसालाया नायनो बुंबाय थायो आंहाना जोबोर मोजां मोनो नोंसिनि भिडिअखौ नायबाय थायो थेंक इउ स' माच नेरसोन बसुमतारी आदा जागोन ना आदायानो जागोनदां आदा जागोन ना आगै जागोन गामिया मामोनलाय खोन्थाहरनाय VS बिक्रम ब्लग आं सिमलिगुरिनि बाजै आं नोंनि इउटुब चेनेलखौ लिंक हरबाय दं आगै दे FB आव आंनि रैसुमै दे नेमा हरनो दाबाव दे जागोन दे लाभ फ्रम तामुलपुर सैद हाय नाइस आब' सना सोदोमस्रि नार्जारि बाजै
गेदेरनि फिसालाया बेसे क्लासाव फरायो गेदेरा बाजै गेदेरनि फिसालाया मानसिनावनो सोंनो हागौमोन दा मानसियाबो जाखांजा फरायबायना फरायबायनो बाबु फिसाया बाबु गेदेरा एबार क्लास 10 आव हाबबाय आरो मेट्रिक होहांदो बिमाया बिराद सिन्था दाख्लै बावै माने गामियाव माने मोजां डिभिजन लाना पास जादो आरो ओमफ्राय बिमाया उसु खुदु आंनि फिसालायालाय मा डिभिजन लाना पास जागोन बिराद सिन्था आरो गलाबो जादो मालायनि सामफ्रोमबो सिन्था जाबाय थायो होनलाय सिन्था जायो बिमाफोरा फिसाफोरखौ इदिनो माबाबाथाय फेदेरनांगोन फोलावनांगोन गियान होनांगोन नङा होमबा लोगोफोर आब' नोंनि भिडिअखौ फैबानो नायो आं आरो आइयाथ' नायनो जाबाय थायो थेंक इउ स' माच नमिता नार्जारि माबोरै दं खबरफोरा इदिनो मोजाङैनो दंथ'यो गेजेरावनो आलासि जानो फैदों माथोलाय नों खिफिदोनो आब' खिफियाखै खिफिनायानो खोनालायबाय बेरदो सोरबा फुदनो खिफिलांदोंमोन नामा सोरबा जारला जागोन आंखौसो खिफिदो होनबावबाय गावनो खिफिदोयो बाजैनि न'आ बहा ड्रिस्ट्रिक्टआ बाक्सा ओमफ्राय सावदुरपिटा कावटारि सबायझार होननाय ओमफ्राय नों फराया गारा मा उसु खुदु मिथिगोना इनो बिफाया नुहुरदों ना नुहुराखै ओइनो थांलाय फैलाय गैयिखाय नुद' माने आदाया इसा बिफाया माबा साख्रि मावो ओमफ्राय ना बिफाया थांगा आरो मिथिगोना एसे गोजानाव थाहैबाय नै बिफा गैयाबा मायदि उदपात जाबाय थायो नै लोगोफोर नै साख्रियालानि फिसाफोरानो नुद' जाबाय ओइनो बिमाया ओजों खस्थ' खालामना ओंखाम संबाय दं फिसालाया ओजों थांलाय फैलाय मिसाखौनो नायफ्लालाय थांलाय फैलाय अहायाखै नामा आब' मिथिया माखो होनखो माखो सुबिदा फानि क्लिप्स नोंनो खिफिदोंमोन नामा फैदो जोंहानाव ओइ खिफियाखै माबा जाला माला खिफिखौबो खिफिदो होनना दाय हमोहाय बेथो जारला जागोन र' गांगा थफाया आंखौ गारनानै अबाव थांखो गांगा थफा फैदोंमोन मिथिगोना गांगा थफा नों गैयाबा बोरै जाखो नोंखौ नागिरबाय थायो मिथिगोना नै गांगा थफाया नों बायदिया नों बायदियासो होनबावदो नुद' बारा माबा खालामजाया इखौबो गाजासो जायो मिथिगोना नों बायदियालायनो गांगा थफाखौ खोन्थिनाय नै गांगा थफाया आब' खनसे मुन ब्रह्म मा होनो मायो हेमेन्द्र ब्रह्म आब' खनसे मुं ब्रह्म ना खनसे मुं ब्रह्म बुंना हो हेमेन्द्र ब्रह्म आगै मुं ब्रह्म नाम ब्रह्म हेल' सैद हाय हेल' गाइस नामा अखा हायाखै नामा आब' हायाखै मा खबर आब' मोजाङैनो दं हाय ब्रादार मायो हाउ यार मायो हाय ब्रादार हाउ यार इउ ना मायो हाउ आर इउ इंलिस रोङा गांगा थफाया लेबेलनो जालायदो आसोला गांगा थफाया लेबेल इनि खाथियाव थाजाया माने जेसेनो नायफिनो एसेनो लेबेल जाखायो सब मानसियानो हौवायाबो नायफिनबाय थाबा लेबेल जायो नायफिनबाय थानायखाय लेबेल जालायो नै इखौ सिनायना नोङो दाखालिबो लोगो मोनलायदोंमोन ना सोर दाखालिबो लोगो मोनाखैमोन नोंसोरो नुदोंमोन खोमा हाबायाव नुदो दि ब्लग 70 हेल' बाजै मा ओंख्रि संखो ओंख्रिया माबा आगै
अनलाजों दाउ संनांदो ओमफ्राय दाउ बेदरनो आं न'आवसो दंफैयोना दिनै रेस्ट लादो माने मा ओंख्रि संखो अहमदाबाद में जबरदस्त बारिश आ गया ज्योतिष नार्जारि अहमदाबादाव माबा अखा दोनो बा जोंनाव अखाया हमारे मा होनगोन बाक्सा जिले में बारिश नहीं हुआ हमारे बक्सा जिले में बारिश नहीं हुआ अंदर नहीं आया गुमैया एसे मोदोम गिदिर जादों आब' अमा जायै जायै अमा जायै जायै अमा बायदि जादों गांगा थफाया आयु जा गोथावलै बाजै गोथावथ' आरो बिमा बिफानि न'आव फैनानै दिनै दोखो जानायनि खोथा दं बिमाया बिमाखौबो लानो र' एसे नै बिमाया दे आइ होनलाय देसो रायजोफोरा नुबाय दंब्रा आंखौ इदि आलासि माखाय आब'खौ नुलायो होनलायनो नोंसोर मा डिस्ट्रिक्टनि माबा बाक्सा डिस्ट्रिक्ट आदायालाय ओइ आदाखौ लाफा जाया ले बिश्वजित बर' गांगा थफाखौ सोबानोनो हायाबा आनसाबस्क्राइब खालामगोन आं आयौ लाइभआव सोरबा जाया र' लाइभआव सोरबा जाया एसे खालाम नोङो आं साबसक्राइब खालामबाबो खालामदो दे सोबानो हानाय नङा बिराद नै बिखुमजो दं बिगुमै दं जुदि आं सोबायबाय रिस्ताखौनो फेलें खालामगोन माथो दिनै फैनायानो नङा सानसेबो नेरसोन बसुमतारी जोंहानि बोराइजो गांगा थफाजो एखेखा आब' मोदोमफ्राबो गुफुरफ्राबो बिसिगि खानांसिगोनलै होमबा माब्लाबा लोगो मोनबाथाय गुड इभिनिं क्या सब्जी खाया हिन्दिया बेलेग जाखायो आंना मा होनो अनलाखौ मा ओंख्रि होनना खिथादों दालाय साउल गुरा केसार साउल गुरा केसार अदला ओंख्रि चिकेन और चिकेन फ्राय मा ओंख्रि संगासिनो अनलाजों दाउ बर'नि ओंख्रै जमुना सरगियारि अमा जानो होनाङा गुमैखौ आब' अमा नङाबा ओंखामखौनो जाया इयो अमानि लाबारसो जोंनि नोंसोरनि गामिया मा आब' जोंनि गामिया सबायजार ओमफ्राय ना हाबा जानाय गामिया अटलिया पारा माया आंबो खुबैना हरलाय बाजै नोंसिनि ओंख्रिखौ खुबैना हरगोन र' आगै ओरैनो दं आब' खनसे मुन ब्रह्म बुं भिडिअ बानायबाव आब' गांगा थफाखौ मालाबा जागोन दे मिस्टार दानबि फेक्स हाय आब' हेलौ गोसोनि आयनायाव मानो गेले फैयो नों सेल्फियाव मा दिनै जों आइया माने गंगारफोरनि खाथिनि आरो गामिया ओंखायनो माने मेगना बुथे बुथेनाय आइनियानो बाबानि लानायबो आरो साइसाबावोमोन आङो बाबानि लायासैना बिमानिसो लाबायना ओमफ्राय बिमानि लानानै बिमानिबाबो साइसानो ओमफ्राय मेगना बुथे दाबाय आरो हा मिथिया फन हरना नायनाय सार्स होदों मारखौ फन हरना नायनाय गांगा थफायनो गांगा थफाया अबे गांगा थफाया अबे गांगा थफाया खोमसि खोमला ओइ थांबायसो आब' खबर सबर बोरै मोजाङैनो दं दैमालु नार्जारि आब' आंहा दासो आंबो बारा बावाखै आब' खेबसे मोसादो रोङा खाथियाव जनि
बेसे लाफानि माबाया बोराया नाहरदो खोमा नोंङा ने आदाया नायनो सोलाबाखै इयो खामानि दा मा मावदि बबावबा थांबाय दं बेलेगाव मालाय जोंहा नोंसोरो लोगोफोर जोंहा बाजैनि चेनेलखौ नायोना नाया दे जोंहा बाजैखौ इनि बोरै मिनदो गागेब जोंहा बाजैनि नामा गागेब लोगोफोर मबाइल मायो बे मायो माबेखैलै आब' गांगाथफानि गामिया बाक्सा सावदुरबिथा आगै नों बहानि बुङोलाय नेरसोन बसुमतारी लोगो हमखागोन दे आब' खनसेबाबो नाम्बारखौल' हरनो दाबाव दाहाय दे अननानै आब' दे जागोन दे आगै बिशु बर' नोङो कमेन्ट खालामनानै एसे कल हरना नायबानो जाबाय माबायाव फेसबुकआव दायो बिष्णु बर' नोंसोरनिथिं बार अखा फैदोंना फैयाखै आब' जोंनिथिं बिराद बार अखा फैदों दा बावैसो फैदो नामा जोंनियाव माने बिराद गरम जादों आरो दा फैगोन ना फैया मिथिथ'वा मोजाङै थाबानो जाबाय आगैमोन बुथिंलाबायगोन बबा आरो मबाइलफोरा चार्ज होनानै लाखादो मबाइल गैयाबाथ' जाखायाना मबाइल गैयाबाथ' जाखायाना जोंनावथ' एसे बार बारबानो खोमसिखा बाजै मा ओंख्रि संखो मा संखो दाउदो अनला नै इसानावसो दंफैयो आङो न'आव गैया गांगाथफानि न'खौ गारना फैथ'दो नायो बाजै नोंखौबो नायो नोंखौ थेंक इउ दैमालु नार्जारि सोमदोर ब्रह्म न'आव दंहैयो नामा आब' औ न'आव फैदों दहायसो आं माने बाजैमोननो गुसेंग्रा लाबोदोंमोन आरो गुसेंग्रा माने बाजैमोना बिराद गुसेंग्रा जानो गोथाव मोनो ओमफ्राय आवगायो आङो गुसेंग्रा जावोमोन आगोल आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय ओमफ्राय इसेथ' गुसेंग्रा जावनो रोङा गुसेंग्रा जावनो रोङा नालाय ओमफ्राय जोंहानाव ओरैबादि गुसेंग्रा दङ आं माब्लाबा भिडिअ बानायनानै देखायगोन दै ओमफ्राय ना इसोरखौनो गोसोखांनानै गुसेंग्राखौनो लाना फैदो आङो दहाय जखायदोसो जाबावदो जुमाय जुमायदोसो माइब्रानि माइब्रा रोसिदोसो आइया माने माइब्रानि जुमाय संना दोन्दोंमोन आरो दासो माने बिराद गोदै जाखादो ओमफ्राय ना गुसेंग्रादोसो होख्लायबावबाय दानो मेसेज हरखानि दे आं आब' होनबाना मिथिगोन अ दे आगै दे मोखाङा मा एसे जोंदोलै आब' ओं गरमसिया गरमदो गोलोमदैदो ओमफ्राय नैयाव बेसेबा गेदेर आंनि हाबायाव थालांनाय लाइट दङ 10 आवार्सनि थालांनाय होनलाय 10 आवार्सनि थालांनाय सिनसिन गिदिर लाइटआ देनजार लाब जादो हाबायाव लांफैयासै नालाय हरफै जायासै माने आइ एम फ्रम गलाप भबानिपुर खाथियाव नामा अ भबानिपुर सुरपेटा ओरै बारबोनांगो साहा खैजा सालबारिनि एसे सिगाङाव मोनो आरो सावदुरभिटा होनबानो मिथिगोन जोंनिखौ सावदुरभिटा आनन्द बाजार केबि मुसाहारि मायो गाथफा मैदेर आदा अ गांगाथफा मैदेर आदा गैया नामा गैया गांगाथफाया एखिसो जना दं आंखौ लांनो फैथारदों मिथिगोना इयो फैयाखै गांगाथफाया थांबाय अ मोखांखौ नायस्रानो फैलायदोंमोन इयो होमबा आब' नोंना प्रेंक खालामनाय मानो रं जाबाय थायो गांगाथफा बायदि एक्सपिरियेन्स गोनां नङाना गांगाथफाया बोरैबालै डेन्जार बुस्थु डेन्जारसो इयो माबा फेम आब्रा सेनसो डेन्जारसो मानसियानो दि ब्लग मायो हादानाव मैदेर फैयो बाजै हादानाव मैदेर फैयो आदा मैदेरखौ आंलाय गियो नङा नों खननाय दोङो खनसे होदो इखोलाय खननो होदारलै नों खना मानो गांगाथफानि मेगनदो नोंनि मेगनजों एखे नुथारो आब' औ भगबानानो माबा मिलायना हरनाय बायदिसो मोनलायलांबाय मेगना माबा जोंना ओरैहाय गोरलैयाव हासिना होनायल'खा हासिनाल' दोननाय माने भगबाना जोंखौ दाबाय दंमोन आरो ओमफ्राय दाबाय थानायावनो
टाइमा जाफैनो गोनां जानानै संसाराव हासिना लदों ओमफ्राय थांदो दे होननानै स्ट्रिट हानानै जाव ओरैनानै हरदो आरो जाबायदि मेगनालाय ओंखायनो इदि जोंनिया मोजाङैबो मोनासै राजु मुसाहारि सिस्टार बेसेसिम फरायखो आङो बिए कमप्लिट जायाखै माने गांसे बेग दं कमप्लिटआनो बेग दं गांसे बाना दं गांसे होनलाय होगोना होलासो जालाय लांबायलां गांसेबो लाबाय थादोलै नोङो बुरि देहा मा फरायबाय थाबावनो होनलायानो जाहैबाय लाब गैया आजिखालि साख्रि गैया बाख्रि गैया आब' नोंनाव दंबा आंनो हरदो माखौ जि इन्ट्रेस्ट जायो नोंसिनि भिडिअखौ नायना बाजैखौबो नायना मोजां मोनो सोमखोर ब्रह्म थेंक इउ स' माच आगै आब' नोंनाव दंबा हरदो माखोलै फंबाय गांगा थफाया थांलाय फैलाय जागासिनो माने बेसे किल'मिटारलै जोंहानिफ्राय इयालागै हो 2.5 किल'मिटारल'नो आंथ' बेखौ मिथिया मिटार आं बेखौ मिथिया बेसे बोरै आन्दाज हमो नोंहा जेरैबो बोरै आन्दाज हमोलै बाजैना बिनानाव दंब्ला आं लायसै क'क्राझारनिफ्राय डिएन ब्लक 27 आंहा बिनानाव गैया बिब'सो दं आब' आदानि नामा मामोनलै आदानि नामा पंकज बसुमतारी पंकज लाहारि नङा पंकज बसुमतारी आनन्द लिम्बु আপোনাৰ হাজবেণ্ড বহুত লাকি ইমান সুন্দৰ ভাবিজি थैंक यू so much लीना लिम्बु मा मेजर दङ ना गैया बाजै केबि मुसाहारि आंनिया मेजरा बड'मोन बर' नालाय बर'खौनो लादोंमोन आब' नोंनानाव सिस्टार दंबा आंनो हरदो सिस्टारानो गैयालै आंनो दानखा सुखा गोरलैखा प्रिया रामसियारि ब्लग बा आब'आ आंनि SMS-खौ खनसेबो नाया प्रिया रामसियारि दे नायबाय आगै नै बिदिनो मेसेजआनो थांला बायजोब्बाय नै समिया बर' आब' गोजानाव थाबा नुवा गांगाथफाहा रावबो बिदा फंबाय बिब' बिनानाव रावबो गैथारा नामा गांगाथफा हारसिं नामा गांगाथफाला आंहा बिब' दंमोन बिब'आ आं हाबा जानायनि सिगांनो हाबा जाखादो ओमफ्राय माबा खाथियावनो हाबा जादों मालाबा जोंहा आइ अनसुलि मेदामनि चेनेलाव नुदोंमोन ना सोरबा ओमफ्राय आंनियावबो बिदिनो बांद्राय गैया दे भिडिअ बिदि बांद्राय लानाया जायाना दैया जागोन ना खाथिथार ना बाजैनि खाथिथार ना बाजैनि न'आ खाथिथार माने आङो होननानै फैखायो आङो मायो मा साबजेक्टआव बेग थानाय बिनानाव मेजरमोन नालाय आंनिखौ आंना बेगा माबायाव थादोलै खिथाथारनोसै आरो माथो खालामबावनो उफाय गैया नोंसोरनो आंनि संसार जाहैबाय नालाय दा नोंसोरखौ खिथायाबाबो जायाना दुखु मोनलायगोन दा माबा बेगा ओइनो खिथानोबो रोंलायलांला माबा हाबा जाबाय नालाय बावगारजोबलाङो फराया नालाय माबामोनलाय माबा 5 सेमनि फार्स्ट पेपाराव माबायाव फार्स्ट पेपारावनो थादो 5 सेमनियाव फार्स्ट पेपाराव थादो दे आगै नोंनाव मेगना माथो बुदों नङा बुनाय नङा मेगनानो इदिनोखा बेथो आंनि मेगना जुदि ओरै देस्रा जाबावनायमोनबा बेसे समायना नुगौमोन आंखो माने मानसिनो माबा नोङा माबा मोनसे डिफेक्ट हरथारगोमालै भगबानानै नांगौ बायदि हरजोबा आंनि मोखांखौ गुफुर हरबाय बे मेगनखौथ' एसे ओरै हास्लिबना हरबावोमोन ओरैहाय आरो इ गन्थंखौथ' एसे ओरै नारखोना होबावोमोन ओरै होमबा बेसे समायना नुबावोमोन ना खानायखौबो सिदा हरनायमोनबाथ' खानायखौथ' दा टेम्परारि सिदा खालामना लानो हानाय जाबाय र' हे सर सहा बसुमतारी मा फाखा होनदों नोंलाय लाजि गैयै स्क्रिनशट खालामनानै दोखो दामैनो नामा
नै मा फाखा होनहरदो बाजै नायलाय नायफैलाय नोंसानो माखो होनिथां आंना बेलेगसो नै इबिदि फाखा हरनाङा आरे नों नायनो गोसो गैया नायनाङा जि बर' हेलौ आगै हेलौ नों थांथारहाय फैथारनाङा नोङो रायहरनाय बाबु रायखो मा होनो सहा बसुमतारी रायखो सहा बसुमतारी आंगान सहा बसुमतारी आंगा मोसौसो नों सासे बोरमा खिजानाय उदालगुरि फैदोब्रा मालाबा बेरायनो मायो भैरबकुन्द गांगा थफाखौ लाना थांगोन र' हे माबा गानहोना सहा बसुमतारी एफा गाज्रि गाज्रिथ' आरोलै जेनला मेला फाखा होननो माबा जायगा गैया नामा इया इ लाइभ भिडिअसो मिथिगोना मा जानला मालाबो फैला बायदिलै मोसौ बायदिलाय इनि मायबा जाहैदो नामा आङो नायखो नाय होननानै आं बोबथाबना लाखिदो नामा इखो खायसे ओरैबायदि मानसि थायो आरोना हे हाय हेलौ नों प्रेंक खालामबा गाबथारो नामा माने हिनजावफोरनालाय बिदिनोसै एसे माबा मोनसे फिसा जाथाय जाबानो माथो मोदैयानो फैग्रोयो बिदिनोसै अनसु दैमारि खायफा मानसिया गाज्रि खोथा बुंनो मोजां मोनोलै बाजै बेफोरखौ खर' सानाङा बाजै खर'खौथ' बिदिनो साया थेवब्लाबो माने बुंथारनांगौ जायो सं जेनेबा बिदि बुंहरथारबा गाज्रि मोनोलै ना मायो नानि गांगाथफासो आरोखि गुमैया आंखौ बावबाय नामा लोगो जि बर' आं बावाखै लोगो आङो माने जि बर' होननाय लोगो लोगोनो नोंखौ माबाखादों आवगायो सायरि होनायाव सानैबो मेसेज गेलेलायोमोन ना कमेन्टसआव आं नुगोन सानखादो मा खबर नोंसानि स्कुटि सिखाव नामा हो डिटेल्स हर जल्दि डिटेल्स एमान आंनि 4000नि हेलमेटखौ खावदो नोंनो इयो दैथुन केस होगोन खिन्थु अनला देबाय लागायबाय नै बिजावजालि सानैया लागायबाय जानांगौ गोथाव गोजा दाउ बेदर बिजा अनलानि थाखाय गुदुं दै फुदुंबाय अनलाजों दाउ संनो नागिरदों आगै धोरोम बसुमतारी हाय बाजै आं सनितपुरनि थेंक इउ स' माच आगै दैदेनवारि बियो गाज्रिखासो बाजै बिदिखौ बारा खर' सानाङा बाजै गाज्रिखा थेवबो आंना ओरैसो मिथिगौ ना गाज्रिबा गाज्रि जानो लुगैयो मोजांबा मोजां जानो लुगैयो गाज्रिखौबा गाज्रि रायनो लुगैलायला ओमफ्राय ससियेल मिडिया ना बिदिनो बुंथ'ला आरो जेबो थाथोंसै थेवबो रायथारबाय आङो जि बर' मा खालामदो नोंलाय नों नायनो समायनाखाहाय आब' जेबो नङा आदाया नोंखौ ओरैनो लायाखै लाभ सानजारि नोगोर गांगाथप्पाया सि जारलाहाय बिदिनो लोगो मोजाङानो मा खालामदों ओंखामफोर जाबाय नामा जि बर' जोंहा नायनो मोजां मोनो आब' भिडिअ लाबोबाय था आब' सना दे जागोन दे लाबोगोन दे बिखो थिगसे जावना हर सालाखो जोलैनि हांगार सालाया सनमान गैया बे बेफोरबायदि मोसौ मानसियानोथ' ससियेल मिडियायाव फैनानै मालायनि भिडिअ फैनानै हक नक बखि फैनायल' इनि अनगायै खामानि गैयाब्रा इरा
जानांगौ खिनांगौ मालायनि भिडिअ कमेन्ट गाज्रि हरनांगौ मोसौसो आं गावखौ मा होनदो दे गावदि इदि होनदो नोंहा नायनो बादो नायनाङा आरोलै फैनाङा नोंखौथ' हमथाना लाखियाखैना गांगा थफाखौ लान्था सिननाय प्रेंक खालाम थैखागोन इयो दाखालि बावै खानाय गुसुं हानायनिफ्रायनो अयथासार मानसिखौनो बोरैबा लामुरासो नुग्रा जादोंमोन दासो साफा नुफिनांदो आंबो बोरैबा बोरैबा हुस्लिमखांबाय थानायनि राग जोंनानै ओइ नोंखौ दिनै लान्था सिनथारगोनलै होननानै माबायाव पार्लाराव माबा पार्लार लायनो बयसफोरनि पार्लारखौनो होननांसिगोन बेयाव थांनानै हाना लाबोखादो सेलुनाव मा ओंख्रि संदों बाजै फानलु ना मस्ला कलथें देनाय खोनागासिनो नै कलथें आलौ सामब्राम आलु सामब्रामसो होनफ्लांलायबाय आंबो माबा बिदिनो नै बिखुनजो बिहामजो नै जोंहा आइया हमदो नै माइ बिखुनजोआ हमथाना होदो बिहामजोआ देदो बिहामजो उन्दैया भाजा संदो बिजा अडियन्स दं अडियन्स मेरला मानसि दंखायो आरो आदा मोना लाजि आदा उन्दैबो फैदो बिजावजालि उन्दैनि आदा उन्दै फैदो बाजै नोंनि आसलि नामखौ मिन्थिनो लुगैदों खोन्थाया होननाय ना मोनाम आंनि नामा होनलाय आङो फार्स्ट किउएनए लाबखांबाय आङो 100K जानायनि सिगां लाबदोंमोन ना 50 माला लाबदोंमोनलै बावगारलायलांबाय गोबाव जाबाय नालाय आंनि चेनेला ओमफ्राय आङो सेकेन्ड किउएनएबो लाबगोन ओमफ्राय आं दा खोन्थाथ' आरो आगैमोन गाज्रि मोननाङा 200K आव माने आङो लाबोगोन आरो गासिबो सोंनायनि फिननायखौनो लाबोगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो जेनेबा आंनि बिखय मा मिथिनो लुगैदों जेनेबा इखो आङो लाबोगोन साननैसो थानानै बांद्राय गैला र' इदिनो दंबावो नांबावगोन मास मोनसेसो नांबावगोन नामाथाय मिथिथ'ला गुड नाइट आब' दे गुड नाइट आब' सोर दं न'आवलाय जोंहा बाबा आइ ओमफ्राय आदा फैदो आदा गेदेरा साख्रियाव थांबाय आदा उन्दैया दं ओमफ्राय बाजै सानै दं ओमफ्राय आनैलानि आदाबो फैनानै दं ओमफ्राय बाजै उन्दैनि बिमायंनि फिसालाबो दं ओमफ्राय बाबुमोन दं ओमफ्राय गांगा थफाया थांलाय फैलाय जाबाय दं राजा ब्रह्म आब' तामुलपुर जागाखौ मोनथियो नामा तामुलपुरा जोंनि बहुद गोजान जायो आगै मा ओंख्रि आब' ओंख्रिया माबा अनलाजों दाउ आब'खौ जोबोर मोजां नुयो थेंक इउ स' राजु मायो आंनि नामा NIRU बा मा जायो होनदो बायस्रि बसुमतारी आब'आ मानो आंनिखौ रिप्लाय होआखै आब' सना आयो आगै नुसनाखैमोन आं कुसुम बर' नोंनि भिडिअ नायना मोजां मोनो आब' नोंखौ खाथियाव जि नायनो लुबैदों आब' कुसुम बर' बबेनि नों आगै माब्लाबा लोगो हमगोन दे ज्योति बर' आब' मायो मंगल दैखौ मिथियोना ओइ बाजैयासो मिथियो खोमालै मंगल दैयाव आलासि दं हयजा इखौसो होननाय खोनाबाय थायो आं मंगल दै होननाय बोजा मंगल दैया अबमोन मा गामि मा उदालगुरि उदालगुरि नोंसानि मंगल दैया आलासिया
रोमै उदालगुरि बारना बाक्सा थेवबाबो जोंना बाक्सा डिस्ट्रिक्टसो बाक्सा तामुलपुर गुवाहाटी ओमफ्राय मा बारलांनांगोन मा बारलांनांगोन जेनेबा जोंहाय गुवाहाटि मोनिया गुवाहाटियाव थेवबो बेलेग डिस्ट्रिक्ट ना आब' गुमैयालाय बहाय थांदों न'आव दङ आगैयो बियो आङो न'आव फैदों जोंहा आइ लाहानि न'आव नै आइनि न'आव दंफैयो बाजै मा गामिनि नों आंना गामिया खबाइजार सोरगोफुरि फै आब' जागोन दे थांगासिनो दं आब' मुसलपुरा खाथि जायो नामा नोंसोरनि मुसलपुरा गोजान जायो दाखालि जेम्सनि हाबा जानानै फैबावबायसो दोखो खिनाय जालायनाय अखानायै माबा थाइजौ जानानैसो हामदो मिथिगोना ओरैबादि गेस्टिक जादो बिरियानि जानानै आंबो नोंखौ नायनो फैबाय लाइफआव दे थेंक इउ स' माच नै जोंहा माबा बियानैया टपिकआन होबायहाय आंखो नोंसा बाजैखो मंगलदै भकतपारा सिनायो नामा सोंनाय सिनाया थांफेराखै खालि मंगलदैल' होनना मिथिगौ मंगलदै होनना मिथिगौ थांफेराखै आरो मंगलदैयाव नों थांदोंमोन ना थांफेराखै नोङो गारिखौनो गाखोनो हायैनो थाङासै ना हाबायाव इसा नोंसा मा जायोमोन बे आलिसो मामाया जेनेबायाव मंगलदैयाव थाहैयो आरो बैनिफ्राय बोरैबा जायोना आब' नों जनायाव फैखांबाय नामा जनायाव थांबायथ' आरो माबा निकिता बसुमतारी जोंहा बिखुमजो आइनि गांगाथफा बिमानि बिदा दङ माबायाव लखिमपुर ओमफ्राय जोंहाबो बाबानि बिब' दं मामोन लखिमपुर सिला फोथार नङा सिमन सापरि नङा सिमन सापरियाथ' सिमन सापरि ओमफ्राय माबा गामि होनदोंमोन हाथिजाना बैसो जाबाय माइबा गामि होनदोंमोन इयो आनैया मा गामि होनदोंमोनलाय आं बावगारबायलै थांफेराखै बेथो इमान गोजान रोमै आयौ एसे गोजान लामायाव थांनानै बा सिमां फिसा बायदि मोनो दे आंबो गांगाथफाजो हाबा जानायनिफ्राय बिराद जागा गिदिंबाय नालाय माबाबा आङो थाव सोदांग्रा नुबावलायबायसोना दिग्बयनि आसाम थाव सोदांग्रा नङा आसामनि थाव सोदांग्रा जायगाखौ नुयैल' बावलायबायसो खिथाबावसो फरायनो मोन्दोंमोन गथ' फिसा लायनो थांनानै बिराद गोजान जायगा नालाय नोंसोरलाय मा गामिनि नायो आंखौ खोन्थाहरलाय दे आंखौथ' बिराद सोंगासिनो नोंसोर मा गामिनि देलाय आरो मा डिस्ट्रिक्टनि खोन्थाहरलाय आंबोथ' मिथिनो लुगैयोना गावसोर आंखौल' सोंबाय थाथारो मा डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदो आंखो दसे थाना थांनांसिगोन बा गोमानांसिगोन गरम जालायलांबाय आंना ओंखामानो दाबो मोनाखैलै दाबो संदो खानै रानदिनिलायानो आं उदालगुरिनि आयौ उदालगुरि तेजपुर गवालपारा आंखौ एसे गोजाननिफ्राय नायो नै खाथिना फैथ्राना रावबो खाथिनि मानसिया नाया नामा आंखो खाथिनि रावबो गैया गवालपारा मायो तेजपुर ढेकियाजुलि थेंक इउ स' माच उदालगुरि सनितपुर आयौ चिरां बिजनि मंगलियान आयौ इफोर जायगायाव थांफेराखैलै आगैमोन माब्लाबा थांगोन दे आं भैरबकुन्द उदालगुरि डिस्ट्रिक्टआव तामुलपुर राजा ब्रह्म तामुलपुर ज्योति बर' बाक्सानिफ्राय नै दासो नायबाय आंखौ जौमोन वाइटि तामुलपुर बजालि डि स्टेटास
बजालिनो बा निकिता बसुमतारी आं जनाय धेमाजि डिस्ट्रिक्टनि दासो मिथिबाय आङो मोजां मोनलायदो गोसोखौ मोजां मोनलायदो होनलाय डिस्ट्रिक्टखौ मिथिनानै आंबो मिथिनो लुगैना आरो मोखां नुबावबा मोजां मोनबावगौमोन अनसु बि ब्लक उदालगुरि डिस्ट्रिक्ट भिलेज खैराबारि मिथि एक्ट्रिसनि खाथिनि आयो आंबो आब' मिथि एक्ट्रिसनि दखान खुलिनायाव थांनो गोनांमोन आरो ओमफ्राय आङो थांनाय जायासै एसे माने खामानि दंमोन आरो ओमफ्राय थांनाय जायासै नङाबाथ' आंबो उदालगुरियाव थांनायानो जासिगौमोन जुगामि सरगियारि उदालगुरिनि नै अलंबार बाक्सा भुमिका बाक्सा आयौ साथाम जाबाय बाक्सानिया केबि मुसाहारि आं गलाघाट डिस्ट्रिक्ट एसे गोजाननिफ्राय नायो सनितपुर सारिदुवार बा अबेखिलि सनितपुरा सानजाना आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि नै बाक्सानि नायबाय दासो चिरां सापागुरि जोंनि ससे नोंथार दे जों गामि खाथिनि सोर नायदों आंखो ओमफ्राय आरो दे नायबाय थाथारनि आं गुवाहाटि मायो दाथालपारा गसाइगाव बा क'क्राझार बाक्सा बगामनि एसे गोजान नाय जायगाफोरा क'क्राझार हाथिनापुराव जोंहाबो आलासि दंलै आब' मालाबा थांबा नोंनावबो हाबोगोन राधे कृष्ण दे जागोन दे आगै हाबफै बाक्सा बरबरि चाइनानो सोरबा आयौ थेंक इउ स' माच चाइनानिफ्राय नायबावबाय आंखौ जंखायथारदे नङाबाबो थेंक इउ स' माच होनलायबावनो चाइनानि मानसियाबा आब' होननो रोंलायगौ सिंस'सा होनलायनो आदा मेहेरमोननाव फै ओइ मेहेरा आंखौ आलासि जानो लोङा मेहेरा आंखौ मालाबाबो आलासि जानो लोङा मेहेरा गावल' जानायखौ मिथिगो ओमफ्राय आंखौ मालाबाबो लेङा गाव जाजानो बाखायो माने दानसोरां बसुमतारी क'क्राझार कसुगाव आयौ जि गोजान जायगालै नै फ्रम तेजपुर उदालगुरि गुवाहाटि आयौ गिलु बालु जायगा बङाइगाव एसे खाथि आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि बागानपारा गामि बागानपारायाव आलासि दं जोंहा आइनि बिनानाव हरनाय दं मन्जु नोंगो खोमा ना मुसलपुर तामुलपुर आयौ जि गोजान गोजान नायलै आंखो दिनैसो मिथिबाय फालफुंनो आयौ गपुर आयौ माया धिकिया जुलि गोलोमलायलांबाय मोजां मोनदो थारमाने बातासिपुर आयौ मा बातासिपुर माजबाद बा उदालगुरि माजबाद मायो बांगुरि बरमा बाक्सा सुबनकाटा मंगलियान चिरां बिश्वनाथ सारियालि माजबाद वाव फाय होमबा मलाबा लोगो मोनगोन आलासि जानो फायबा लाइभ फाय आब' नों लोगो हमनो थांगोन जागोन दे धेमाजि सिमन सापुरि धेमाजि सिमन सापुरियाव आलासि दं जोंहा आं जिबनाव थांफेराखै कमेन्टफोरखौ फरायजुब DSB ब्लग फरायगासिनो आगै बिरजय बसुमतारी मंगलियान चिरां मंगलियान फोलेर बुहुमबरा उदालगुरि नों क'क्राझार बावखुंग्रि फैबाय नामा फार्स्ट टाइम थांनाय बोसोराव खनसे थांबाय एबारबो थांनो सानबाय थांनायानो जादिया मानि प्रब्लेमनि थाखाय होनलाय मा जायगायाव आब' न'आ जोंनिया बाक्सा मा ओंख्रि आब' प्लिज रिप्लाइ ओंख्रिया माबा आगै अनलाजों दाउ बाजै बैसागु मोसानायखौ बरिया नुदों थेंक इउ स' माच नायबाबो हायालै आं नोंखो आब' थेंक इउ आं रङियानि बाजै
बाजैसो होनगोन नोंखो गांगाथफानिफ्राय लेंगोन दे जागोन दे आगै नों अबेनि आब' आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि आगैमोन बिरजय बसुमतारी सोरनाव दं नोंलाय जोनोमगिरि न'आव जोंहा बाजै गेदेर बाजै उन्दै आइ आदा ओइ गुमै आदा दामालागा दारागावआव बेरायनो फैया नामा बाजै आयौ दारागावआव थांगा मा दारागावआव थांफेरमाराखै आङो सकियावसो थांदों दारागावआव थाङाखैना दारागावआव थांफेराखै आङो मुन ब्रह्म ला फ्रम पाकिस्तान आयौ पाकिस्ताननि पाकिस्तान बाय नायना आंखो पाकिस्ताना बिराद दावराव जादोंना गावथारजोबदोंना दाखालिथ' बादों नामा दोन नायना नों थांखादों पाकिस्ताननि बावत जाखा आसाम गणेश कलेज थांला अनलाजों दाउ आब' न'आव माला फैनाय दहायसो फैदो बाक्सा मा गामिखौ मा सबायजार लाइक होदो आंखौ नै सायाव लाइक होलाय लाइक आंखौ लाइक होदो लाइक होलायदों रिप्लाइबो होआलै आं ओंखारथ'नोसै बाय मनारनो आयौ नायखनलायलाङाना बाबु आब' नों बाक्सा बुगामनियाव फैफेराखै नामा फैफेराखै रिदोम दैमारि मोजां खुवाखै आबो मायो मोजां नुवाखै आब' नेट नाङाखै नामा आगै गुड नाइट दे गुड नाइट जाय उन्दुयो गुड नाइट दसे थाबावनो ओंख्रि मोनगौमानि टाइम पास माने गोदाव सोराव मोनदों गांगाथफा गारना फैदिना आङो गांगाथफाया मा खालामदोंबा गांगाथफाया थांफिनबाय गांगाथफा गैयाबा लांदां मोनो होनलाय बाजै बर' सेंग्रा मायो बाजै बर' सेंग्रा नामायना होदोलै सासे सोर नोंलाय आगै आयौ नांगौ नामा मा नांगौ नामालाय जोंहा बेसे बाजै नांगौ जानानै दं नागिरबाबो मोनाखै साथाम मानि आदा दानि जुगाव बेथो गोसो थोआबा बिहामजोखौनो मोना नैबे मोजां मोनना लायाबा बिहामजोखौनो नागिरना मोनला खस्थ'हाय साम' सोबनाय बादिसो नुदो नेट गैयिखाय आयौ नेट नाङाखै एसे वाइफाइ गोनां सोर बन्द' खालामदो मा ओंख्रि आब' प्लिज रिप्लाइ किया हर नै ओंख्रिया नै अनजों दाउ अनला नोंगौलै बाजै सना ओंलै नाहरलै सिंगेलफोरखौ नै आदामोन बाजै नागिरबाय दं नैबो इयो उन्दैसो नैयो गेदेर इसोरो मिथिगोना गोसथोनो रोङा गोसथोनो रोंखायनो दासिमबो फरायनानै दं खिन्थु आंनिसो गेदेर इसोरो बोराय हद' हाइजें ओंखारनाय दा बोरै मोनदो बिदि बालन्दा जाना थानो उसुबिदा नुयो खावब्लि आयौ मायो कंकन बसुमतारी आंनिखौ खेबसेबो नायाखै आब'आ दा नुबायसं आं खेबसेबो नायाखै होनबासो नुयो गोसोथोनाय दंखायो खोमा मालायसो ओइ गोसोथोनाय दं नामा
नैनाव गैया मिथिगोना नैनाव गैया नोंहानि फेसबुक नामा मानो मोनलाय सुब्रत मामोन सुब्रत नार्जारि थांनानै मेसेज हरदोसो हरलाय दानो हरलाय सुब्रत नार्जारि नै महरखौ नायनाला महरखौ सिनायदोंना सिनायाखै मानसिखौ माबा मोनगोन आंहा बिब' मा होनो बिब'लाय बिबाजैलाय मोनगोनलाय आब' मोनगोन दहाय सानाव मा ओंख्रि जाया आब' दहाय सानाव सबायजों ना सिंगि ओमफ्राय बिलाहिजों ना सिंगि ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय माबा हाय ओंख्रि खिथादो माबा ओमफ्राय गुसेंग्रा DSB आंनिखौबो हरनो हो दिप्ति राय माखौ आगै खबर नांथासोबाय आब' आयो मा जाखो नेट गोनाङालाय नोंनिसा आगैफोरा मिलायगोन मा होनदों नोंनिसाय आगैफोरासो मिलायगोन बुजियासैलै आगै मा होनदों हरफिनलाय नोंनिसाय आगैफोराबो ना मा खबर मायो जाकिर हासिन हुसियान मा खबर मोजांलै मोजां बिनानाव दंना गैया बिनानाव गैयालै गांगा थफाया गैया गांगा थफाखौ गारनानै न'आव फैबाय आं ओइ आब' नोंसा सिलबारियाव नोंसा बिमानै दं नामा आगै आनै फैफिनदो गराय फबनाय जायगा नों नायद' नुफिनबायना आगैमोन आयौ माबा गोमोरलाजोबना होबाय गिलु बालु साम' हाथायखौ सिनाय खाथिसो जोंनि साम' हाथाया एसे जानगार जायो आरो थेवबो खाथि आब'नि फेभरेट एक्टरा सोर आंनि फेभरेट एक्टर गासिबो बर'नि ना सर्ट फिल्मनि ना इण्डियाननि जाखो बलिउडनि साउथनि ना बर'नि हारसानि आं गिदोबसो मा ओंख्रि अनलाजों दाउ धनजित दास हेलौ कृष्णआ लाइ होदोंमोन खोनायासैनो नेट प्रब्लेमनि थाखाय बावगारलाय लांबाय आंबो ब्रेनानो बोरैबासो खोमा माइस्रि ब्रह्म ओंखाम जाबाय आब' जाथ'वाखैनो ट्रा बाजै गुड नाइट ट्रा बाय बाय आं ओंख्रिया मोनाखै आंनिया नै नेगासिनो आङो नै बाजैजों रायलायनोबा बिजावजालिजों रायलायनोबा साम' हाथायाव राज फुजा नायनो फैफेराखै ओहो आं थांफेरा गोजान जायो नालाय थाङा ओइ रपहिनि बागमारा मोनहां माबानाया मनजिनासो नायो इखो बा नोंस्रा खाथि जायोना जोंना खाथि जाया एसे गोजान जायो नालाय जकर टुल्स रिप्लाय माब्लाबा होगोन दे बि राधे कृष्ण नोंसा सालबारियाव बिमानै सिलबारियाव बिमानै दं नामा होनना सोंदोंमोन सिलबारियाव जोंहा आनै दं बाबानि बिब' ओमफ्राय ना बिदिनो आनैयाबो फैया जोंबो थांनाय जाया बिदिनोसै आरो दङ थेवबो आनै जों टुबि कमेडि बे ओंख्रिखौ अनलासो होनोथ' आयौ अनसो होनो अन माने
मिथिला आरो मा होनो थेवबो आंनि साननाय बायदिबा माने जायगा लाना जायगा रायलायनाय ओमफ्राय माबा मोनसे होनाय इयो माबा जायो आरो आलदा आलदाबो जोङो फरायनायाव लिरनायाव जोङो अरिजिनेलखौनो लिरो थेवबो जों बुजियो आरो ओमफ्राय बर' ना बर' भाषाखौनो रायलाया जाया गासिदो मादो इदि बुहुत बाथ्रा बुङो मा बेबायदि बुजिलायालै आरो रायज्लायनायाबो स्पिड ओमफ्राय रायज्लायनायाव माने बांसिन सोदोबफोरखौ खिथाबनिखौ होनजोबाना नै खिथाबसो होनलायबाय आं दा खिथाब लेखा होनगोन मानसिफोरा लेखा ओमफ्राय जों लिरगोन बुंनायाव खिथाब भाषा माबा माबि बिदि बुंला फिसा खालामना लादों खोमा मालाबा फै आब' आं नायनो थांगोन ना अ जागोन दे गुड नाइट सुइट हार्ट लुक भेरि बिउटिफुल जोंनाव हादो आयु मा हादो मालायफोरनालाय जोंनावबो हागोन खोमा जि गरम खादोना फरायनि जोंहाना अखा हादो रज गेमिं आब'आ मा गामिनि आङो माबानि बाक्सा सबायझार बाबु बर' आब' नोंसा बाजैखो जोंहा आनै बायदि नुयो गेदेरखौ नेदा एसे स्ल' जादों आगै इउटुब एक्सप्रेस आब' मा नेट स्ल' होदो आयु माने नेट स्ल'लै थांजोब्बाय थांजोब्बाय होनलाय इरै जाबाय मा जाखोलै मा मैगं बाजै गावदां हा मा कुवालिटि माबे बबे नायफैलै कुवालिटि चेन्ज खालामनाय जायो इ नामा इयो नायग्राफोरासो खमायना नायनाय खोमालै कम्पिउटारावसो चेन्ज खालामनो हायोना मोजां जायो मा जाखो ओमफ्राय ओइ इयो माबासो मोखां नुवाग्रा खालामनो हानाय इयो मोखां लोगो मोनबा फट' लागोन बिरजय बसुमतारी मालाबा जागोन दे आगै ओइ वाइफाइखौ बख'ना गार' मालिक ए मालिक वाइफाइ गैयाबादि नुखायानो एख' नुवा बख'ना गारहरनो हानाय नङा नुवाबा मा खालामदो नोंसोरलाय मा खालामदो आं ओंख्रि नेगासिनो नै ओंख्रै अनजों दाउजों बर'नि ओंख्रै जाखायो गांगा थफा लथ'फा हिनजाव नांगौलै आफा क'क्राझारनि गांगा थफाया गैला होनलाय कलिया बारा मोजां नुवाखै आब' कुवालिटिया बारा मोजां नुवाखै मा कुवालिटि मा होनबाय दं कुवालिटिया खम जादों मा कुवालिटि खम मायाव सोलायनो हायो माबा थालायनाया फर बेसेबा ओरैहाय थालायनाया कुवालिटिया मायाव सोलायोबा आं रोङालै मायाव मा खालायो होमबा न' नेम हा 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 नांथासोदो मानोलै आं बुजिलालै सिस्लायाव थां दा सिस्लायाव थांबा हिट जायाना सिस्लायाव रावबो गैया माबाखौनो मांख्रि लाभ फ्रम उदालगुरि येस आइ लाभ उदालगुरि बिरजय बसुमतारी नेटानो जायाखै आब' माइस्रि बर' दसेनो मोजां नुजायो एगेन नेट प्रब्लेम जाफिनो औलै उफाय गैया इसा नेटानो नांबांनो नागिरा ओइ खिरखि दरजाखौ खेवना होनांगौमोन खिरखि दरजा खुलिबा नेटा हाबफैगोन नामा नोंनि अर खाथियाव थानानै नेट नाङाखै मिथिबाय गोदाव सोराव
이거 뭐 이거 나오나? नेटानो सामब्राम रखमसो जाजोबना दं माथो 이 나가야는 아니라는. इजाना थांनो नागिरा ओइ सेसेयाव थांनायो ओइ मुनुफोरनियाव थां खनसे थांनि र' आङो सिख्लाया खनसे माबायदि नुदो खोथाहरदो नोङो मेसेज हरदै गांगा थफा फैदो गांगा थफा सोबाखै नामा जाखो दुगैदों ना दुगैदों न'आव गांगा थफाखौ सोबानो हायोबा न'आव दुगैदों ना सोरबा होनदोंमोन सोबानो हायोबा दिनैनिफ्राय आं साबसक्राइब खालामगोन लायनो ओमफ्राय न' दुगैनांगोन ना रायलायदो रायलाय थफा न' नेट दुगैनांगोन नांथ्राखैमोन नेट नाङाखैलै मोब्रै जोब्बायनो बुब्रिखौ नायदोंमोन अ दा 1 घन्टा रायलायबाय था लोगो मोननाया गरम नामा गरम अखा हायाखै अखा दोमैनानै दासो बार सिउ सिउ मोजां जादो जना थानो गांगा थफा टाक्ला चाइनिस लेंगुवेज नामा I am from Karbi Anglong आब' फै मालाबा कार्बि आंलंआव बा मोनहैगोन नालै मालाबा टस गोदान लाबोदां नै टसआ खाथ्रानि र' नावलो थ' नायदों जोङो गांगा थफा गैयाबा लांदां लांदां जाखायोना टसआ बिसाथार नै बिदिबा आं माबोरै फोलाव जालाय माबाया गिदिर जायो निउ टस गाइस oh my god फोलाव जालाय नै फोलाव लोगोफोर टस गोदान नै बेयाव नाय फोलाव जालाय नै लोगोफोर फोलाव नाखथिब्रा इखो रिभिउखौ नाय इखो बोरो आं खिथानि बोरो नाय नै ओरै गेदेर फिसा जायो नै लाखाय बारना बायलांजोबगोन खै थाखा लानाय फ्रियाव लाना फैदो खोमा नायनि माबा जादों. नाय खोमा खि नुयोना नुवा नुयोब्रा देन्जार जाखायो सं वा काटा जाखायो काटा जुदि आइ माबाया नै मोजांथार लोगोफोर नेट गैया नेटनि बया प्रब्लेम दे दोनथ'नोसै ना नुवाखै नै नेटनि प्रब्लेम नुदों मोब्रै जोब्बाय नैनो र' मुर्ख सिनायलानो मानसिनियानो नै इलाय हबेयाव देन्जार अखादो बेलेग जायगायाव बिराद अखा हागासिनो सिनायलालै नै सिनायलानो एख' अके टाटा बाय बाय दे थांदो आरो माथो खालामबावनो होनलाय दे नेट स्ल' बिराद स्ल' मायाव फन नुवाखै नामा न'आवबाथाय एख' टेनसन गैयामोन माने जोंहा माबा दं नालाय फाइबार दं नालाय ओमफ्राय इसानावबो दङ दंनाया इनिफ्राय आरो इसाना लेन्ड लाइननि नालाय लेन्ड लाइननि नालाय नै बुब्रेनायसो जाला 5G जायाखै 5G जायाखै बेफोरो 5G जाया नाङाखै नाङा नै बुब्रेनायसो ओंखारो नै दे होमबा टाटा बाय बाय नाङालै उदकिया नै इफोरबायदिनो उदकिया एब्लायलायबाय थायो दे बाय बाय लोगोफोर माब्लाबा लोगो मोनसिगोन दे नोंसानाव आलासि जागोन दे बाय बाय दे ओइ न'आव थांबा मोजां रायलायसिगोनलै जानला मानलासो इसानाव नेटबो दाम बारा लाजादों वाइफाइ फेभार बायना लाबोदो 3500 होनानै मा नांखो दिनै मा नांगो आंनिया खम दामनि 1500 मानि लादो 2200 लादो ओमफ्राय मानि जिअ एयारटेल 2200 लादो 3 मास फ्रि ओमफ्राय 3500 लानानै मा लाब जाखो देसुं बेखौ मा होनदों नै गांगा थफा टु बि कमेडि दामगोन बेटा बाय बाय